थांखि गैयाब्ला जिउआ बैथा गैयै दिङा बादि। बैथा गैयै दिङाया जेरै बारजों बुबथिं जायो, माब्ला रुगुं मोनहैगोन बुंनो हाया, थांखि गैयै सुबुङाबो थिग बेबायदिनो जायो। मेट्रिक आनजाद उथ्रिखांनायनि उनाव गोबां फरायसाफोरानो बहा मुं थिसनगोन, मा स्ट्रिमाव, आर्ट्स, कमार्स ना साइन्सआव मा आयदा लागोन, गोबां कनफिउज एबा गोनो गोथो जायो। खायसे फरायसाफोरा एडमिशननि लास्ट डेट जोबजासिम गाव बहा एडमिशन लागोन, मा साबजेक्ट लागोन बेनि सलुसन नागिरना मोना आरो खायसेया बेनि सलुसनखौ गावनि लोगोफोरजों सावरायलायनानै दिहुनो। लोगोफोरा जेराव एडमिशन लायो गावबो बेयावनो लायो। सोरबा लोगोआ आर्ट्सआव लायोब्ला गावबो आर्ट्सआव लायो, लोगोआ साइन्सआव लाबा साइन्सआव लाफायो, लोगोआ जि आयदाफोरखौ लायो गावबो बेखौनो लायो। बेयो जादों थांखि गैयै फरायसाफोरनि आखुथाय। बेखायनो आंबो सानदों दिनै फरायसाफोरनि गेजेराव एसेबां कनफिउज दंब्लालाय बेनि सायावनो 2 मिनिटसो लेक्सार होनि। ताजमहलनि लामाया बबेनिफ्राय बबेथिं थाङो आरो बबेयाव दंमारो रोखा खोन्थानो हायाब्लाबो बबे दिगजों दं बेखौ एसे आसि थुहरनि। खुलुमबाय, बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। 10 थाखोनि उनाव एबा मेट्रिक आनजाद उथ्रिनायनि उनाव सासे फरायसाया मोनथाम स्ट्रिमनि अपसन मोनो, आर्ट्स, साइन्स आरो कमार्स। बबे मोनसेयाव एडमिशन लानो? बे समानो गावनि जिउनि थांखिनि थार लामाखौ बासिनायनि मोनसे थार सम। नों फरायनानै इयुनाव मा जाहैगोन एबा मा जाहैनो सानदों, नोंनि बे थांखिसिम बे दोंथाम लामानि गेजेराव बबेबा दोंसेयाल' लांगोन। बेनिखायनो बे थार लामाखौ सायख'नायाव जेब्लाबो सांग्रां जानांगौ। बबे स्ट्रिमाव एडमिशन लागोन बेखौ रोखा जानोब्ला बेयाव थांखिनि बाथ्रा फैयो। फरायनानै इयुनाव मा जाहैगोन, मा साख्रि मावहैगोन एबा मावनो गोसो। मोनफ्रोमबो साख्रि एबा थांखिनि थाखाय गावबा गाव मोनफा आलादा स्ट्रिम एबा लामा दंखायो। जेरै डक्टर इन्जिनियार जानोब्ला साइन्स स्ट्रिम फरायथारनांगोन, बेंकनि अफिसार, मेनेजार, एकाउन्टेन्ट बायदि जानोब्ला कमार्सआव फरायथारनांगोन। स्ट्रिम सायख'नो थाखाय गाव रोखा थांखि थानाया जोबोर गोनांथार। थांखि गैयाब्ला गोबां गोनो गोथोआव गोग्लैनो गोनां जायो। रोखा एबा थि थांखि गैथ'आब्लाबो गाव बबे फिल्डआव खामानि मावनो मोजां मोनो, मा रोखोमनि खामानि बा साख्रिखौ मोजां मोनो एबा इन्टारेस्ट दं, लोगोसे गाव थानाय रोंगौथि बायदिनि सायाव बिथा खालामनानै बबे मोनसे स्ट्रिमाव एडमिशन लानाया गाहाम बेखौ रोखा जानाया मोजां। बाथ्रायाव दं, थांखि गैयै सुबुंखौ रावबो हेफाजाब होनो हाया। सासे फरायसाया उन्दैनिफ्रायनो थांखि लानो हायाब्लाबो गोजौ फरायसालि फरायनाय समावनो थांखि सायख'नाय एबा थांखि लानाया गोनांथार। मानोना मेट्रिक आनजाद उथ्रिनायनि उनावनो थांखिनि लामायाव आगान सुरनाया जागायजेनो। दानिया आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन बबे स्ट्रिमाव फरायोब्ला इयुनाव मख'जाथाव मा साख्रि मोननो हागोन एबा माबायदि रोखोमनि खामानि मोननो हागोन बेनि सोमोन्दै। साइन्स स्ट्रिमाव फरायनानै लानो हानाय माखासे मख'जाथाव गिदिर केरियार एबा थांना थानायनि जिउ राहा एबा साख्रिफोरा जादों डक्टर लाइन जेरै MBBS, डक्टर अफ मेडिसिन, मास्टार अफ सार्जारि, फार्मासि, हमिअपेथि, नार्स, रेडियोग्राफि, कार्डियोल'जि, गायन'कल'जि बायदि। आरो इन्जिनियारिं लाइनफोरा जादों सिभिल इन्जिनियारिं, मेकानिकेल इन्जिनियारिं, केमिकेल इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक इन्जिनियारिं, आर्किटेक्सार, इनभाइरनमेन्टेल साइन्स इन्जिनियारिं, टेक्न'ल'जि बायदि बायदि। बेफोरनि अनगायैबो साइन्स स्ट्रिमाव फरायनो हानाय गोबां केरियार एबा लाइनफोर दंबावो। थामहिनबा जायफोर डक्टर इन्जिनियार बायदि जानो गोसो एबा थांखि दं एबा बे लाइनाव फरायनो गोसो, बिथांमोना मेट्रिक आनजाद उथ्रिखांनायनि उनाव थाखो 11 आरो 12खौ साइन्स स्ट्रिमाव एडमिशन लानानै फरायनांगोन। नाथाय गोसोआव लानाया गोनां, डक्टर फरायनो थाखाय फिजिक्स, केमिस्ट्रि आरो बाय'ल'जि आयदा लानाया गोनांथार आरो इन्जिनियारिंआव फरायनोब्ला एबा इन्जिनियार जानोब्ला फिजिक्स, केमिस्ट्रि आरो मेथ्स आयदा लानानै फरायनाया गोनां। कमार्स स्ट्रिमाव फरायनो हानाय केरियार एबा लाइनफोरा जादों बेंकिं, BBA, MBA, एकाउन्टेन्सि, कम्पानि सेक्रेटारि, फरेन ट्रेड, बिजनेस बायदि बायदि। थामहिनबा जायफोर फरायसाफोरा इयुनाव मोजां फालांगिरि एबा गोजौ थाखोनि फालांगिरि, बेंक मेनेजार, कम्पानि सेक्रेटारि, अडिटर, एकाउन्टेन्ट आरो कमार्स स्ट्रिमनि साबजेक्ट टिचार, प्रफेसार एबा लेक्सारार बायदि जानो गोसो, बिथांमोना मेट्रिक आनजाद उथ्रिखांनायनि उनाव कमार्सआव एडमिशन लानानै फरायनो नांगोन। आर्ट्सआव फरायनो हानाय मख'जाथाव गिदिर केरियार एबा जिउ राहाफोरा जादों सिभिल सार्भिस, पुलिस सार्भिस, डिफेन्स, फोरोंगिरि, लाइब्रेरियान, लयार, एनिमेशन, पाब्लिक रिलेशन अफिसार, ससियेल वर्कार, जार्नालिस्ट, ग्राफिक डिजाइनार, फेशन डिजाइनार, सिभिल एभिएशन बायदि बायदि। बेफोरनि अनगायैबो आर्ट्स स्ट्रिमाव फरायनानै गुबुन गुबुन गोबां साख्रि एबा थांना थानायनि जिउ राहाफोर मोननो हायो। थामहिनबा जायफोर फरायसाफोरा सिभिल सार्भिस जेरै IAS, IPS, IRS, पुलिस, आर्मि एबा पुलिस अफिसार, आर्मि अफिसार, आर्ट्स स्ट्रिमनि साबजेक्ट टिचार, फोरोंगिरि, प्रफेसार, लेक्सारार, लाइब्रेरियान, जार्नालिस्ट, उकिल, बिजिरगिरि, सुबुं फोनांजाब मावख'गिरि बायदि बायदि जानो गोसो, बिथांमोना आर्ट्स स्ट्रिमाव फरायनो हायो एबा आर्ट्सआव फरायनानै बेफोर केरियारखौ दानो हायो।
आर्ट्स, कमार्स, साइन्स स्ट्रिम सायख'नानै फरायनो थाखाय जिउआव मोनसे रोखा थांखि थानाया गोनां। थांखि सायख'नाया जेब्लाबो गाव मोजां मोननाय लाइन एबा इन्टारेस्टेड गोनां फिल्डआव जानांगौ। हमनानै ला गेलेनायाव नोंथाङा जोबोद गोसो एबा इन्टारेस्टेड, अब्ला नोंथाङा गेलेनाय एबा स्पर्ट्सआव केरियार एबा जिउ राहा दानो हायो। मानोना गोसो एबा इन्टारेस्ट थायोब्लासो सासे सुबुङा मोजाङै सोलोंनो हायो, मावनो हायो। मोजाङै सोलोंनो मावनो हायोब्लासो सुबुङा जाफुंसार जानो हायो। थांखिखौ लानायनि सिगां आरो उनाव लानाय थांखिनि सोमोन्दै रोंगौसाफोरजों एबा बेनि सोमोन्दै गियान थानाय सुबुंफोरजों सावरायनांगौ आरो थांखिनि सोमोन्दै रोखायै आबुङै मिथिनानै ला, जाहाथे जेबो गोनो गोथो थाया। गोनो गोथो थायोब्ला गोसोआ लोरबां जायो, इन्टारेस्टआ गोमायो, थांखिया फेलें जानायनि चान्स थायो। थांखिखौ खेबसे लाखांनायनि उनाव सोलाय सोल' खालामनो नाङा। थांखिखौ सोलाय सोल' खालामबाय थायोब्ला थांखिखौ जाफुंहोनाय, थांखिनि थाखाय नांगौ जानाय गियान आरजिनायाव फेलें जागोन, जायनि थाखाय थांखियाव फेलें जानांनो हागौ एबा जाफुंसार जानो गोबाव सम लानो हागौ।